दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो दिनै जोंनि आसामनि सिङाव साब डिभिजन आरो जिल्लानि साब डिभिजनाव जोङो बे मोनसे लामा हान्जा सुनाय हाबाफारिखौ लादों। गुबै थांखिया जाबाय जे जोङो मोनसे बर' हारिनि माहारियारि आफाद आरो बेजोंनो दिनै जोङो गासै बर' माहारिखौ खौसे जानो थाखाय जों खावलायनाय बुहुमनि बर'फोर खौसे जानि जे मोनसे स्ल'गान आरो बेजों लोगोसेयै जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गुबुन गुबुन हारि माहारिजों जिहेतु जों थांनानै थायो बेवहायनो जोङो थां आरो थांनानै थानो हो लिभ एन्ड लेट लिभ मोनसे फिल'सफिखौ लानानै जोङो माहारिया जेरावखि थाया बर'फ्रा जोङो गुबुन गुबुन हारि माहारिजों गोरोबनानै सान्थि मोनसे गोजोन थासारिखौ लानानै जों थांनानै थानो दिनैनि समाव जोङो बे नोजोरखौ लाखिनांगौ आरो बेबायदिनो जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जि दावगालांनायनि खान्थि आरो नोजोरखौ लानानै माहारियारि बादखौ लानानै बयबो समानै दावगालांनायनि मोनसे नोजोरखौ लानानै जों आवगायलांनांगौ आरो बेबायदि मोनसे गिदिरथार माहारियारि बादनि थांखिखौ लानानै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे आफाद आरो माहारियारि सिनस्रि आफाद आरो बिनि थाखायनो जोङो दिनै बे बिथांखिखौ लानानै बयबो बाहागो लानायजों हारि अनफावरि बिथांमोननि मददजों बावहाय हान्जा सुरनायनि गेजेरजों जों बे गोदान गोदान जोंनि लाइमोन इयुन जोलैफोरनि थाखायबो बे मोनसे मेसेज जाय समाव जोङो माहारियारि बादजों लोगोसे गोजोन आरो खौसेथिखौ लानानै जोंनि हारिया थांनानै थालांनो जों जुजिनांगौ आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बेखौ हान्जा सुनायखौ लानाय जादों। दिनै जोङो मुसलपुरनि जे साब डिभिजन ओनसोलनि सिङाव जोंहा दख'राजों लोगोसे जिल्लानि गासै आरो गुबुन गुबुन आफाद बाहागो लानाय बेवहाय जोङो दिनै 700निबो बारा बाहाय संख्या जोङो हाबाफारियाव बाहागो लादों आरो बिनि थाखायनो बियो मोनसे दिनैहाय मुसलपुरनि हालामाव मोनसे गोजोन समाज दानायनि थाखाय बेयो मोनसे मेसेज जागोन होननानै जों सानो।